Hello friends, Bodo Bodo Job Info YouTube channel da finally Assam Police Constable exam जोब्बाय आरो लोगोसे BTC साख्रि मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों दिनै सानडेमोन एसे रेस्ट लादोंमोन बिनि थाखायनो आं भिडिअ खालामाखैमोन दा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों आसाम पुलिस काट अफ सेफ जोना बेसेबां थाथावगौ बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबलनि गोबाव समनिफ्राय नेनाय एग्जाम दिनैहाय जोब्बाय देन BTC साख्रि लिंक एक्टिभ जागोन गाबोन अफिसियेल टाइमाव दा बेनि सायावनो डिसकास खालामगोन जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला थाबैनो नोंथांमोननि गेजेराव 200K जाथारसिगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाबो दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव अके आरो SLPRB अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जायफ्रा एग्जाम होदों बयबो कमेन्ट्स खालाम जे नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनदों बेनो जाबाय दिनैनि एग्जामाव दा जों फैबाय SLPRB नि अफिसियेल साइटआव नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनखायाखैमोन 100टा कुइसनमोन 50 नाम्बारनि एग्जाम दा बाव नोंथांमोना बेसेबां मोनखो बेखौ कमेन्ट्स खालाम आरो साख्रिया अक्ट'बराव मोनहैगोन फाइनाल लिस्ट बेनो जाबाय आसाम पुलिस दा नोंथांमोननि एग्जामा 50 नाम्बाराव हमना ला जोंहा टटेल मार्क्सआ एग्जामा बेनो जाबाय कम्बाइन एग्जाममोन जेराव नोंथांमोना बेसेबां मोनदों जेरै 42 बा नोंथांमोना 44 जि मोनदों AVUB बयबो गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ टाइप खालाम प्लास 35 मोनदों ना 36 मोनदों जि नोंथाङा मोनदों कमेन्ट्स खालामलाय डिस्ट्रिक्टखौ टाइप खालाम प्लास पस्टनि नामखौबो नोङो टाइप खालाम होमबा गावजों गाव नोंथांमोना फंबायमोना मोनथिलायगोन अके दा सेफ जोना बेसेबां थांमारगोन 36 प्लास थांगोन ना 40 प्लास थांगोन नोंथांमोना अब्ला एसेबाबो आइडिया मोननो हागोन थ' बेखौ जों बाव दोनथ'बाय आरो साख्रिया बेनो अक्ट'बराव नोंथांमोना मोनगोन आरो बायबा दंबावोना बायबा जोबखांबासो मोनसे स्पेशल काट अफ थांबावगोन दा एग्जामनि काट अफआ बेसेबां थाङो मिन्थिया बाट अक्ट'बराव जायखिजाया साख्रि स' दानिया जोङो सावरायनोसै बेनो जाबाय BTC ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि दा गोबां साननांगौ स्पन्सार मोनदों नामा CSB निफ्राय दा बेबायदि नङा खोथाया मात्र आं नोंथांमोना एवारनेस होगासिनो दङ जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जिनोखि इलिजिबल केन्डिडेट्सफोरा एप्लाइ खालामनो हायो बारे बारे एवारनेस नोंथांमोना होगासिनो दङ मानोना साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ प्लास एग्जाम होनानै साख्रि लानांगौ दा जियानो जा जों बे अफिसियेल नटिसखौ नायगोन आरो गाबोननियाव मा नांगोन मा नाङा गासैबो A to Z नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन जाहाथे रावबो गोरोन्थि खालामा एप्लाइ खालामनायाव आरो जुदि गोरोन्थि खालामबा एग्जाम फिस दङना ओरैनो एग्जाम फिसा लस जागोन एडमिट मोननाय नङा स' बेखायनो मोजां सानै हयै नोंथांमोना एप्लाइ खालाम पस्टआ 569 अके ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङ दा डिग्रिना डिग्रि एक्सट्रा दङ बेयाव खालामनो जायफ्रा इलिजिबल जायो 190 पस्ट दङ आरो जायफ्रा HS लेभेलाव इलिजिबल जायो नोंथांमोना 104 मोनदों आरो ग्रेड 4 आव पस्टआ बांसिन दङ बेनो जाबाय 275 HS लेभेलसिम ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हायो जेरै क्लास 8 पास 9 पास 10 पास 12 पास ग्रेड 4 आव इलिजिबल जायो दा पस्टआ ओरैबायदि मोजां आरो डिपार्टमेन्टआबो ओरैबायदि मोजां दा ग्रेड 4 आव HS सिमल' खालामनो होननानै बेयाव गाइडलाइन्सखौ होखाबाय क्लियारलि होबाय थ' बेखायनो डिग्रि पासआ बेयाव इलिजिबल जाला स' दानिया गोसोखांदो 193 नभेम्बराव अरेल टेस्ट जादोंमोन बेयावथ' ओरैबायदि केन्डिडेट जादोंमोन जेराव क्लास 8 पासनि 10 पासनि जबाव BTC आव ओरैबायदि डिग्रि पासआबो एग्जाम होदोंमोन दा बिथांमोनखौहाय पास खालामना खालामा मानोना प्रपार गाइडलाइन्स गैयामोन BTC निफ्राय बेखायनो डाइरेक्ट बयबो इन्टारभिउ होदोंमोन ना दा बाथ्राया बेसो बेयावथ' लिरनाय मथेब्ला अनलि HS पासआवल' ग्रेड 4 आव इलिजिबल जायो दा टटेलि सिगां बेबादि नटिसखौ जुदि होनायमोनब्ला डिग्रि पास एप्लाइ खालामनो हानाय नङामोन एबा लोगोसे इन्टारभिउ होनाय नङामोन प्लास पस्ट ग्रेजुवेटआबो बेयाव अरेल टेस्टखौ होनाय नङामोन दा जायनि थाखाय होआसै बिनि थाखायनो खायसे खायसे फिस दाननानै इन्टारभिउ होदों दा मा जागोन बिनि सायाव नटिस फैयोबा नोंथांमोना मोनगोन दानिया गाबोननियाव मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ जों बेखौ नायनोसै एग्जाम फिसआथ' दंखायो दानि सेक्रेटारियाव जिनोखि एग्जाम फिस लादों बेबादि सेम नोंथांमोना मोनदों आरो अनलाइनखौ पेमेन्ट खालामनांगोन बेखायनो 256 पइन्ट सामथिं जायोमोन एडिशनेल फिस लानानै देन जायनोखि OBC एबा गुबुन कास्ट बिथांमोना एसे बारा जानो हागौ बा जेनेरेला देन लास्ट डेट नोंथांमोननिया 21 एप्रिल CSB पर्टेलाव खालामनांगोन थ' नोंथांमोना लास्ट डेटनि सिगां खालाम मानोना वेबसाइटआ बिजि जानो हागौ एग्जामा मे लास्ट उइक नङाबा जुनाव जागोन बियो कम्बाइन एग्जाम जागोन मानोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि कम्बाइन एग्जाम जागोन बेबायदि सिस्टेमाव दंखायो मानोना थांनाय बारावबो जादोंमोन नालाय एप्लाइआ थ' बेखायनो माने कम्बाइन एग्जाम जानाय जान्जा दङ HS ना HS एक्सट्रा डिग्रिना डिग्रि एक्सट्रा क्लास 8 ना क्लास 8 एक्सट्रा बेबायदि माने नोंथांमोना आनजाद जागोन आरो दानिया अनलाइनाव मा डकुमेन्ट्स खालामनांगौ आपल'ड खालामनांगौ गासैबो 10 पासनिफ्राय डिग्रिसिम जि नोंनि क्राइटेरिया वाइसआवहाय बेखौबो आपल'ड खालामनांगोन सार्टिफिकेट मार्कशीट एज प्रुफ अफ बार्थडे सार्टिफिकेट बा नोंथांमोना मेट्रिक एडमिट स' बेनिफ्राय जायफ्रा जेनेरेल बिजनेसनिफ्राय नांगोन सार्टिफिकेट बाट जोंनि STफ्रा नाङा मानोना जोंहा STआनो जाखागोन कास्टआ बेखौनो जोङो हरनांगौ आरो जायफ्रा सनितपुरनि बिसनानि आधार कार्ड भटार कार्ड कम्पालसरि आपल'ड खालामनांगोन अके जिखुनु जाया मोनसे आरो बा कास्ट सार्टिफिकेट दा फट' साइजआ अनलाइन खालामनायाव 20 निफ्राय 100 KB सिम
आपल'ड खालामनांगोन जिपिजि खालामनांगोन आरो सिगनेचारा 10 निफ्राय 50 किबिसिम बिनि अनगा जि डकुमेन्ट्स दङ ना गासैबो स्केन खालामनानै PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन बेखायनो साइजआ 1 MB सिम नोङो आपल'ड खालामनो हागोन दे स' नोंथांमोना बांद्राय गिदिर साइज खालामनाङा जास्ट एसे मिलायनानै हो जाहाथे ब्लार जायै बायदि एग्जाम्पल 200 निफ्राय हमना ला 300 KB सिम नोंथांमोना स्केन खालामनानै PDF खालामनानै आपल'ड खालाम जाहाथे अनलाइन खालामनाया प्रब्लेम जायै बायदि मानोना गोबां इसु जायो NOC नांगोन जायफ्रा साख्रि मावखायो जुदि NOC गैयाबा रिजेक्ट जागोन NOC खौ नोंथांमोना कम्पालसरि नांथारगोन दे जायनाखि गभर्नमेन्ट जब दायो मावगासिनो दङ दानिया इन्टारभिउ स' इन्टारभिउआ ओरैबायदि जागोन फार्स्टआव एग्जाम आरो बे एग्जामा 80 मार्क्सनि एग्जाम लागोन 20आ जाबाय अरेल टेस्ट लागोन अके देन सिलेबास दंखाजोबो स्पेशेल सिलेबास दङ स' इंलिश दङ GK दङ बेनिफ्राय स्पेशेल BTR GK दङ आसामनिबो दङ देन लजिकेल रिजनिं बेनिफ्राय मेथ्स दङ एप्टिट्युड दङ दा बेखिनिनिफ्राय एग्जाम लानाय जागोन आरो बे एग्जाम पेपारा बर' थागोन इंलिश थागोन दा जियानो जा बेखौ नेक्स्ट लेभेलाव मोनलांबाय थागोन नटिसखौहाय दा बे एग्जामा कम्बाइन एग्जाम जाखागोन बेखायनो मोजां फरायदो थांनाय बाराव जि एप्लाइ जादोंमोन ना खनसेनो एग्जामा कम्बाइन जानाय चान्सआ दङ ग्रेड 3आ ग्रेड 3 ग्रेड 4आ ग्रेड 4आव आरो दा बेनो बेखिनि डिटेल्सखौ नोंथांमोना मोनबाय गाबोन लिंकआ एक्टिभ जागोन गाबोन अनलाइन खालामदो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ आरो लास्टलि सेलारि होनोबा ग्रेड 3आव 14,000 निफ्राय जागायनानै 60,000 प्लास जायो बे जाबाय आसाम स्टेटजों सेम सेलारि नोंथांमोना मोननो हागोन देन ग्रेड 4आव ओरैबायदि जायो सेलारिया 12,000 निफ्राय जागायनानै आप टु 50,000 प्लास जायो अके दा बेनो जाबाय दिनैनि आपडेट गोबांथार कमेन्ट्स खालामनाय नुनो मोनो BTSनि आपडेट होनाङा होननानै दा बाथ्रा बेनो जे आंथ' नोंथांमोननो जास्ट आपडेटल' होनो हायो जानो जाबाय नोंथांमोना जाहाथे फरायो बा एप्लाइ खालामो बा साख्रि मोननो हायो बाखि जेबो गैया जास्ट नोंथांमोना नायदो आरो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामदो मानोना जबा गले गले फैबाय थाया बेनो चान्स आरो बेबादि नेक्स्टआव फैनाया इजि नङा दा जिबादि पस्ट फैदों एग्जामा माब्ला जागोन गोबां कमेन्ट्स खालामदों एग्जामाथ' इलेक्सन सिगां जाथारनांगोन मानोना गोबां केन्डिडेट्स वेट खालामगासिनो दङ एग्जामनि थाखाय आरो दा नेक्स्ट लेभेलाव लोगो मोनगोन जेब्ला अफिसियेल नटिसफोर फैबावो दा बेनि सायाव एग्जामनि बागै